खुलुमखा जत मेडिया दङ जत बीजेपी नि बर आक्रमण तुनाय मुसलिम बरफ तेबो बीजेपी मियानि जे घटना बेलाय सेलां मानसिजा बरफनो बुई तगय गाड़ी सबायो आक्रमण खायो बरफनो आक्रमण तिप्रा मथा पाइजाक अलरेडी पाइजाक बस नोंनि 12 तारिखआव बुई जतन नासिन दङ बुदिना नगदे 17 तारिख न रुनुनाय 17 तारिख बीजेपी नि खवता केमन तारिख ओंखाय आं साना नायना सानानो मुखे मुसे जे पीसफुल तंदि बुलाय तलाय तांदि तिप्रा सबाय तिप्रा सा बुलाय तलाय तांदि आं जतन आपिल खायनाय जत तिप्रा मथानि तापक सङो नरक बुलाय तलाय तांदि जे बुलाय तलाय इंखाखाय नरकनि लस कारण 17 तारिख रेजाल्टनि परे नरक भर तंनायबा ओ तिप्रा हावन तंना नांनाय बले आबानि बागैनो जत आक्रमण खायनाय बीजेपी नि ऊपर मुसलिम तेबो बीजेपी ओंखाय मिया जेबेबा आंनि ऊपर आक्रमण खा कैंडिडेट ऊपर बिल्लु जमातेनि ऊपर जेबे आक्रमण खा गाड़ी सबाय खिबायका जों नायो सन्त्रास नाया जों नायो पीसफुल जों खायमोन जों खाया हायफोरनो जों खाया जों नाय दंगो पीसफुल जों खाया बरंनि जों शांति नायो सम्प्रीति नायो ताखौबाय ताखौ जों बुलायनो नायो बेलाय बेलाय जों बेलायखाय सेलेंमाइसिया नावै जे मन्त्रि निगारना बांगासुर खाय सेपायै दिंगो तिरबा मथान पात्राव angka belaki saya kelai apa saya nggak hamzah yang guys yang ini BJP sempat tersas modon kabiga কয়জন আজ খাই কেন semua ini apatot 20-21 butar কয় ফ্যামিলি 4-5 family kewa financial logi agami dino প্রায় 100 পরিবার ফাইনান্সিং